जुदि बेबायदि जायगा मोनो नोंथांमोना मा खालामगोन आंथ' जि खालामगोन एकदमबारे खाटारनाकखा हयथ' नोंथांमोना देखायखांबाय नोंथांमोना नुखाबाय रिल्सआवहाय गिलास गंसेबो खोमाबाय बिमाजों रायजाबाय होसो जाबाय थेवबो आरोना लोगोफोर उन्दैनि समबो गोसोखाङो आरो बेबायदिजों गेलेनो लुबैयो सम सम गेलेयोबो आरोना ओमफ्राय नै दैया माने बिराद मोजां औवानि सिङावहाय मा होनो औवा रोदा दंथ' ओंखायनो हा बाला गैया एकदम साफा आरोना दैया एकदम स्राय स्राय बोहैखानाय ओमफ्राय मा खालाम मा मानो ओरैनोथ' जिरायनानै थाखाया मोन्दांथिया भिडिअ खालामबाय लोगोसे खामानि मावबाय लोगोसे नाबो गुरहैबाय आं बिदि दै दंग'आवहाय दै बोहैनायाव थोरसि सुनायनि रिजोनानो ना लोगोफोर जोंहाना माने दैया बिराद खस्थ' जाफिनबाय आरोना मटरानो गाज्रि जाना होबाय ओमफ्राय दैखौनो जों रोगा रोगासो लोंनांगौ ओमफ्राय दा बेबायदि दै फैबाय नालाय इयाव मार खुसि आरो जोङो बयबो ओमफ्राय होमबाना इयावनो जि जोम सुबाय खानसि खुरै सुबाय इदि आरो लोंनायखौल' जों बेलेगनिफ्राय लोङो आरोना बेबायदि दैयानो बिराद दाहारना ओमफ्राय आखाइनिफ्रायनो बोरैबा गलांदों आरोना ओमफ्राय गिलासा जेन थेनसो नागिरनानै मोन्दों बेबो इयो औवायाव होथेहैनायखायसो मोन्दों आरोना बिथिं एसे गोथौ आरोना हलेबा मोननाय नङामोन आरो फोथाराव बोहैलाङोमोन खिजानि मोनस्लाबनाय नङामोन आरो औवाया गैयामोनबा जेन थेनसो ओमफ्राय आइजों एसे होजाबाय आरो मोन्दांथिया फंनैसो ओमफ्राय दा मा खालामनो उपाय गैया सुजोबखानांगोन ना जिबाबो ओमफ्राय आङो माने दै बेसे दै रोगानानै सुनो नङा होमबा ओंखायनो माने बिदि दै फैनाय लोगो लोगोनो सुबाय आरो अखानि हादैजोंनो जा इन्ट्रेस्टसो मोनखायो आं बेफोरावबो खामानि मावनो नोंथांमोनाबोथ' हयथ' मोनखागौमोन आरोना न' खाथियावनो बिदि दै बोहैबाना माबा माबि सुब्रबनो माब्रबनो जों बयबो हयथ' सुखायोआनो ना जाय जायनाव दङ बेफोरबायदि ओइ ना गुरग्रा जोंहा बायदेवा ओइ बायदेव तामाम गुरबाय रिल्स बानायबाय मोननायाथ' एसे मोनसाबबाय आरोना ओमफ्राय एकदम बारा गैया दै देरदों नालाय दै एसेल'थार ओंखारो थेवबाबो गुरहैबाय आरो जोङो एसे जानो आन्था मोनबाय आरो बाथोन जागासेल' नै बारा गैया नोंसिनि ना गुरनाया लोगोफोर खावसे फोराननोसै खावसे नै संबाय आरोना नै अमारा माजों संदो होनबाथाय इखो नै रोसि सिब सिब औवा मेवाइ होनानै संबाय आरो इखो मा टेस्टि जाखादों दानै साहाजों साहाखौल'सो लोंसै गथानो गाइखेरा दहाय सेरनाय गैया होमबा गुड नाइट
बा नेक्स्ट भिडिअखौ नेनानै दोनदो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै गोजोन्थों